Go! बुरिया मोसादों हायलालाय हुइलालाय आं बायदि रोंगौ होनबावबाय आयु जामारदोंथ' मेथाइनि मुंनो नै नों आदा आंखौ मोनगोना आंखौ मोना माथो होनलायथारदों आंखौ नांगौबा सरकारि साख्रि माव आदा अब्लासो मोननो हागोन होनदों ओहै दिनै रबिबार रंजादों आङो रबिबारनि सेन्देल गुलायलायनाय नायलाय नै बेफोर मैसो फेन्दाफोरखौ गोथाङैनो सोलागोन बिमा फिसा नेगासिनो बाहेराव माला मोनगोन साननानै बाम जानो लुगैथारबायनो बिफाजों सनाया नुवाखै फैनो नागिरनाया नैबे फान्थाव स्रि थाइनैखौ लानानै खालामनो नागिरदों आं फेसबुक पेज माने फेसबुकनि भिडिअ बरायनानै लांबाय दों साखाथियावनो दङ बिब' बिनानाव गेलेदों बिबैजों रायलायदों जयै गोसोनि गोदै राव बुंलायथारदों फान्थाव बाथोनखौ आंबो जागोन होनना जासिदोंमोन जाया गोथांखाय गेजेरावनो लाना फैबाय बुरिया साहा लोंनांगौनो फुंनि ताजा ताजा दे लोंनोसै लोंबायबो गोसो होसारनानै गोथावथार सुदों आं रोहो रोहो जोंनाय अराव बार खालामनो नागिरदों गुसु दैखौ गुदुं दुंदोंना दुङाखै बोलानानै नायदों दुगै जासिगोन दे नेथ'बाय बोराय बेन्थ' बादि सोरबाफोर हायो नामा आं बादि बेरे फुंजानि दै गुसुजों दुगैनो नुनानै आसरित जादोंलै ने नोंसोरथ' सेंग्राफोर नुबाय बोराय देहाबाबो हायोलै आङो देगासिनो बुरिया थौसियाव बाथोन मा बाथोनथाय मिथिया ओहै खामानि मावनांबाय होनना फिसाजोआ जा मिनिबाय नायलाय